हेल' लोगोफोर आंहा मादैया नै जानायाव लोंहांलायबाय नोंथांमोनजों दालि जहल बोरमा बेदर लोगोफोर बोरमा बेदर ग्रेभि संदों ओमफ्राय थाइबें लाबाय माबा लाबाय माबा 6टा 7टा मा होनो पियास जों बर'आथ' पियास होना सामब्राम जा गोथाव जाखादों बोरमा बेदरा लोगोफोर तेजपातखौ बिराद गोथाव मोनो आं बिदि सोबनानै जानो ओंखायनो होयो वाव बोरमा बेदर ग्रेभि वाव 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 बैसागुआनो दाबो जोबा लोगोफोर जाबाय बायनानै मैयाबो गामियाव फांसन दंमोन नालाय गामियाव थांबाय ओमफ्राय बानलु गोसाथार आं बानलु जाला जि गोसा बोरमाया फांसनाव थांबाय ओमफ्राय मैयाथ' भिडिअ थिडिअ खालामनाय जायासै नालाय दिनैहाय क्लास खालामना होनोसै आरो आं जाखांनानै दा मैयानि फांसननो माबा माबि खेलानो बेखौ एसे दिन्थिना होनोसै बोरमा माने फिसाजोआबो दिनै थांगोन नालाय बोरमाखौ एसे लायनानै संबाय आरो बोरमा मोजां थाब थाब गुलायबायलै गोदान गोदान जानानै जि गोसा बानलुआ
जा गरम ओमफ्राय ओंखाम जानाय मानाय जेबो देखायलायनाय जायासै फैनानै ओंखाम ओंख्रि संबाय जाबाय न'आवहाय ओमफ्राय नै रेडि जाबाय नै ओरैहाय माबा माबि दुरुं बोनाय सियार खेला होनो नागिरदों नालाय बेयाव थांसै एसे आरो जोंना आजाया नै फैदो बबेथिं थाङो थांफायो थांफायो मोदै गजोब्बाय नालाय थांफानोनो मा होननांगौ दे ओरै नाहरलाय मबाइलाव नाहरलाय नाहरबावानो नायलाय आजाया जोंना मा नायानो खेला एसे नायसै लेंहरलायगासिनो लोगोफ्रा जायगायाव मोनफैबाय जों लागो फोथारा नै ओरैबादि मोजां मा खेला गेलेनायखौ नायनोसैसो नै जोंना स्टेजआनो दाबो कमप्लिट जायाखै बानायगासिनो स्टेजखौ नै जोंहा हौवा माखाफोरनो दै लांना हैनो नागिरदों दै लांफैदों जोंहा हौवाफोरनो सेंग्राफोरनो जा सान्दुंलै दिनै जोंखौ जि नेनानै थानाय बादि खालामथारबाय सान्दुङा ना आयौ आयौ नै जोंहा दै लोंग्रा बेवाइमोनहा नै गामिनि जोंहा गाहेला जोंनि बेवाइमोन बिसोरनो जोङो दै लुना होनसै आरो एसे सान्दुं गोसायाव बोर मोनो खोमा ना मा होनो दे होदो बोसोर गोदाननि मुङाव दै गिलासि होनसै बेजोंनो गोजोनदों बिसोरथ' जौबो लोंखाया जाहैबाय मालाय जौबो लोंबावा बिसोरो नै दुरुं खेला गेलेनो नागिरदों दुरुं बोनाय एकदम बैसागुनि नामाव दुरुं जा दुरुं खेला बोनसै बुरियाव थानो ना सिख्लायाव थानो दे आं सिख्लायावसो थागोन आं बुरिया होमबालाय नों बोरै थां जोंजों गैया नों बुरियाखै जोंनि पार्टियाव गैया फै जा बुरि आरो फै नै जोंना बुरि पार्टिया जोंना बुरि ओइ नों गैया हथां सिख्ला मानसिया आरो फै जों बुरि पार्टिया लागा दुरुं बोग्राफ्रा ओरै रेडि जोंहा बिमा पार्टि ओरै जोंनि बुरै पार्टिनि जै होनो बुरै पार्टिनि जै ओमफ्राय नै ओरै सिख्ला पार्टिया सिख्ला पार्टिनि जै नै सिख्लाफ्रा गैया बिसोर जोंजों हाखाया बिसोरो नै खहे खासो हाया नोंसोरो जोंजों हाया नुदों जोंना नै बोलो गोराथार सियार खेला गेलेनोसैलाय दे जोंहा नै महिलाफ्रा लोगोफोर जोंहा सियार खेलायाथ' जाबायमोन नै ओमफ्राय मिउजिकआथ' बिराद मिउजिक जि मोजां दामना होदोंमोन आरो माथो उफाय मिउजिकखौथ' होनो हाया कपिराइट फाग्लाया हमहरलायगोन बेखायनो लांदां सिरि थाबायनायखौ होनांबाय दे मादैया लोगोफोर मिउजिकजोंबा एसे इन्टारेस्टसिन जायो गैया मिउजिकखौनो होनो हायाबालाय माथो होनो आरो माबा खालामनो नागिरबा माबा दाय माबा मावनो नागिरबा माबा दाय बे इउटुब चेनेल फेसबुक चेनेलफ्राबो फाग्ला गोजासो हाय लोगोफोर जारलासोहाय
मिउजिकआनो माबा लाबतां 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 होनलायनाय जि मोजां दामना होदोंमोन जि मोजां मोसादोंमोन फाग्लासो जागोन आंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोर आंहा नै गथ'फोरनि कम्पिटिसन मोसानाय दं नालाय बाहाय जाज जानांदों जाज जानो लिंहरदों आंखौ ओमफ्राय आसलि रायलायनायखौथ' होनो हाखाया जाहैबाय मानो होननानै बुंबा अयथासार दामनाय बेयावबो बेखायनो आङो होनो हायासै आरो गाज्रि दामोनसै जोंहा नै कम्पिटिसन सेलेक्ट खालामग्रा सानै ओमफ्राय जोंहा नै ओरैहाय सानै जाय बिथांमोना साब्रैजों सेलेक्ट खालामदों कम्पिटिसनाव मोसानायाव नाम होआखै बिथांमोना जाहाथे नामखौ होफैयो आं बेखौबो गुरै खावलायहरबाय बिथांसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय बिथांसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय नोंसोर मोसाजोबगोन ना मालाय मोसागोन आइया बैसोना आइया मालाय मोसाजोब दे सिंगेल सासे मोसागोन जोंना जोब्बाय ना जोब्बाय मोसागोन ना मोसाया रायजो राजाफ्रालाय जोब्बाय जोंना माथो सिरि कम्पिटिसन प्रग्रामा जोब्बाय एबार मोसागोन ना मोसाया भेराइटि श' थिगैनो दङ नै नायग्राफ्रा मोनाहांबाय जानांगौ नै जोंहा कम्पिटिसननि मार्क सेलेक्ट खालामलायगोन सन्जिता क्लास खालामगासिनो मालाय नै सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बिनि सायाव देरहायो कम्पिटिसना जोंनि खेलाया हरखाब जादों आरो बिथांमोना प्राइज राननो लाहार फाहार खालामजोब्बाय नामा हेल' होनाया ओरैनो थांनाय बादि जायो मोननाय ग्रुपआ दासिमबो सफैजोबाखै बिथांमोनखौबो नैबे जौसाङाव जाहाथे प्राइजखौ नाजाफैयो आं बेखौ गुरै खावलायहरबाय जोंहा बयबो फैजोब जोंहा दुरुं बोनायखौ जाय देरहासार जादों जोंहा फार्स्ट प्राइजखौ जोंहा होगोन मीरा ब्रह्म बिथांनि प्राइजखौ नाजावनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय रोजा रोजा साबायखर थाबाय जोंहा सेकेन्ड ग्रुप जोंहा जोबनाय पार्टिनि होगोन जोङो प्राइजखौ होगोन जोङो महिला पार्टिनि प्रेसिडेन्ट रुपाली ब्रह्म बिथांखौबो प्राइजखौ होनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय जेननाय पार्टि बियो रोजा रोजा साबायखर थाबाय जोंहा बिनि उनाव दंबावो चेयार सिख'लायनाय जोंहा चेयार सिख'लायनायाव जोंहा फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज दङ सानै बिथांमोनखौबो चेयार सिख'नाया जाहैबाय फार्स्ट प्राइजआ जाहैबाय जयश्री बसुमतारी बे प्राइजखौ होगोन जोंहा सुमिला ब्रह्म गोजोननाय थाबाय बावखुंग्रि हाजोनि लाइ हुलाइ जोंनि गोसोआबो थांलाय फैलाय एम्बु बंगलाया गाफैलायबाय जोंनि गोसोआबो जावरिखांबाय जि जायाबाबो मोसालाबायथारबाय जोङो बुरै बुरैनो हेल' लोगोफोर जोंहा नै बैसागु इन्जया जोब्बाय जोंना लास्ट गुड नाइट सनाबाद गुड नाइट गुड नाइट